जों हाग्रामानि सरकारखौ सिफाय हैनाय जासिगोन नंखायनो मास मोनब्रैनिल' बाजेट खालामनाय सरकार सिफायनायनि बाथ्रा रनजित बसुमतारीनि खुगानिफ्राय ओंखारदों। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बा माखासे एकर्ड सुक्ति खालामनायफोरा बा दा फेरेंगानि राव फैगौ जुलाइ दाननि पार्लियामेन्ट सेसन जागोन बावहाय गरम बोथोराव दैज्लां समाव बावहाय लायनो सरकार सिफायहैफिननो हागौ 125th एमेन्डमेन्ट जायोब्ला ना बेनि बाथ्रायाव बिथां रनजित बसुमतारीया गोदोनानि रोदा फेदेर बाथ्रा बुंदों। बियो गामिनि रायजो राजा सादा सिदाफोरखौ बुरखायहैदों UPPLआ सरकाराव फैफिनगोन होनना। बिराद इन्टारेस्टिं बाथ्रा। थांनाय बारावबो जेब्ला UPPLआ खुंथायाव दङमोन 5 बोसोर बे समाव बुंदोंमोन PPF हान्जायाबो ना जोंबो खुंथायाव फैसिगोन ना बिथांमोनना जाहैबाय नैबे बिथांमोना 17 जन देरहादों बेखौ लानानैनो तो भाग्य गाज्रि बिथांमोनाबो 5 बोसोर जिरायदों आरो रायजो राजाफ्राबो बिथांमोनखौ 5 बोसोर नायदों मोनदों 5 बोसोर बिथांमोनखौ दोनथ'नि होननानै दोनथ'दोंमोन रायजो राजाफ्रा दोनथ'दों नेथ'दों नुबोदों गोदान सरकार फैनायफ्रा माबायदि खामानि मावदों माबायदि जौगाथायनि खामानि मावदों जेबो जौगाथाय गैया। प्रमद बर'आ बुंदोंमोन रनजित बसुमतारीयाबो बुंदोंमोन बे बाराव इलेक्शन समाव NDFBनि जायफोर मार्टियास जानाय बिथांमोननि न'खरफोरनो साख्रि होगोन। बहा रनजित बसुमतारी हा नोंथ' फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM लायथिबावमोन बहा बेफोरो हायाखै। रनजित बसुमतारी नोंथाङा बुंबावदो बे बाराव प्रमद बर'आ बुंदोंमोन न'खर न'खर साख्रि बहादो बेफोर साख्रिया बहा मोनखो सोर मोनखो बुंलाय न'खर न'खर खोथाया बेफोरो दा आरो नोंथाङा बुंबावदों 6 दाननि उनाव फैगोन जुलाइ मासनि गेजेराव UPPLआ सरकाराव दाफिनगोन रायजोफोरा आखाइ खबदों तालिया बाजिदों। येस नंगौ मोजांनि बाथ्रा रनजित बसुमतारीया जेसेबां हाया जुखुवा मानो बे XNDB वेलफेयार एस'सिएशननि जेसेबां दैदेनगिरि दानसोरांमोन बायदिखौ लाबोजोब बावहाय थेवबो नों देरहाया आं लिरनानै होगोन। बै गुजारागुरि साइडथिंजायनि NDFBनि सासे दं माहाजोन जायखौ बुङो लहा होननानै बुङो बयबो सिनायो NDFBखौ दिनै बिथांमोनखौबो लाबो बावहाय थैनोबो देरहाया नोङो आं 100 बार बुंगोन नोंखौ थैनोबो देरहाया रनजित बसुमतारीया जानो हागौ भटआ एसे एनै ओरैबायदि नोंथाङा साननानै लादो जों UPPL रनजित बसुमतारी हिसाबै नोंनो थैनोबो भट होआ एज ए UPPL हिसाबै कय एकजना होगोन आरो नोंथाङा नैबेखौ सान जोंनि भटआ दा जेसेबां मोनो बियो गथा भट बिखौ नेक्स्ट बाराव लानानै जोङो माबायदि फेहेरलांनो हागोन बेखौसो सान खारन दिनै BPF ना दिनैहाय BJP थाबाय BJPनि माखासे भटआ बिथांमोनाव हाबगोन दिनै BPFनि थख' भट थाखानाय दङ गथा भट दंखायो बिसोरा दिनै बेखौ लानानै बिथांमोना आराम देरहागोन। दिनै नोंसोरनाव सोर दंफादेरो रावबो गैफाया रनजित बसुमतारीजों सोर दंफायो पार्टी हिसाबै खिन्थु रायजो राजाफोरा दङ एज ए रनजित बसुमतारी हिसाबै बिजों थैनोबो गैया रायजो राजाफोर गैया बिजों आं बेखौ बुंगोन दाबो खारन दिनै हादाननि मानसिफोरा दिनै सादा सिदा मावख्रुबनानै जाग्रा बै व्यक्तिफ्रा दिनैहाय रनजित बसुमतारी होननानै बुंबा एलार्जि जायो मिथिबाय एलार्जि जायो दिनै बुंनो हामामोन दिनै सानदे आं दिनै बुंनो गोसो गैयामोन नाथाय नोंनि माखासे बुंनाय बाथ्रायाव आं दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंदों नोंनि खुगाया मोजां नङा दिनैसिमबो रायजो राजाया मोजां होना एलार्जि जाखाङो मानो
दिनै रनजित नोंनि खोथाखौ आं दिनै दखान सखान बहायबा साहा दखाननो बहाबानो बिदि जिरायफानायाव रायजो राजाफोरजों जिरायफानायाव रायलायफ्लाङोमोन ओंखारोमोन रनजित बसुमतारीनि खोथाया अब्लाना रनजित बसुमतारीनि खोथा बुंबा दोर बे खुरियासोलै होननानै सिखांनानै थाङो खोनासङानो नोंनि खोथायाखौ रनजित बसुमतारी बे आंनि राव आं मोनदों बिखौ आं मोनबोदों बहा मोनदों नोंथांखौ गाज्रि मोननायनि खारना नैबेनो नोंथाङा ब्रह्म मन्दिरनि न' सिफायनानै होदों ख्रिस्टियानफोरनि गिर्जा सिफायनानै होदों दिनै बाथौ मन्दिरनि न'खौ सिफायनानै होदों नोङो हादानाव मेन दुखुआ बावहाय रायजो राजाफ्रा दुखु नांनानै दं आरो बिनि सावा दिनैसिमबो नोंनिया खारा जोबनायबो नङा बेखौ सम सम रायजो राजाफ्रा बुंखांगोन आरो बुंखांखागोन दिनै ब्रह्म मन्दिरानो होन बबेबा बिसोरनि सिबिनाय समफ्राव ज'नो सिबियोमोन बै मन्दिराव बाथौ थानसालियाव दिनै मंगलबारबा दिनै बाथौ मन्दिराव हाबोमोन दिनै रबि गिर्जाया ख्रिस्टियानफोरा दिनै सानदेयाव गिर्जा हाबोमोन बे न'खौ नोंथाङा सिफायनानै होदों बेफोरनि सावा मालाबाबो खारा गुबुन सावखौ लाब्लाबो बे सावखौ दालाथार आं हले रोखायै बुंखागोन बे बबेबा बिथिङाव नङा बबेबा बिथिंजों बे नांथारखागोन आरो नों बे जिनिसखौ नों मिथिखायोबो मोनथिखा हसिखा नोङो बे खामानिखौ मावदों होननानै आं बुंगोन नोंथांनि जाखिनि रायजो राजाखौ बुरखायहैनाय नोंथाङा दिनै रायजो राजाखौ जेरैबायदि बाथ्रा बुंहैनाय बे थैनोबो रायजो राजाफ्रा नोंनो भट होआ एज ए पार्टि हिसाबै कयेकजना होगोन कयेकजन नङा बहुतानो होगोन 2000 जन दिनैहाय पार्टिखौ मोजां मोनग्रा दं बै व्यक्तिफोरा दिनैहाय पार्टिनि सार्थआव होगोन एज ए रनजित बसुमतारी हिसाबै भट थैनोबो मोना नोङो दाबो आं चेलेन्ज खालामगोन नोंजों रनजित बसुमतारी नोंथाङाथ' बुंबावदों बिपिएफआ सरकाराव फैयोब्ला आं दिनै हाग्रामानि गारियाव बारसोमनानै थैगोन आं इउपिपिएलआ जुदि सरकाराव फैयोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै आंनि गारियाव बारसोमनांगोन हा बेखिनि बाथ्राखौ बुंदों खोनानो मोनबावदों दिनै रनजित बसुमतारीखौ हाग्रामा महिलारिनिसिम मानसि थुनहरबावदों बिपिएफआव हाबनो थाखाय होनबा दिनै इउपिपिएलआव दिनैहाय मा दंबावो जेबो गैया आरो बिपिएफ हान्जाया दिनैहाय आंनि मोनथिनायाव आंनि बुजिनायाव राजखान्थि दोलो हिसाबैब्लाबो राजखान्थि हिसाबैब्लाबो सोरखौबा लाबाबो नोंनि सायाव नोंखौ लाब्लाबो नोंखौ दिनै बिपिएफआव सोब्लाबो गुबुन नोजोरजों नायखागोन गुबुन सिन्ताधारा खालामगोन गुबुन सिन्ताधारा खालामनाया बेनो थैनोबो चान्स होआ बेनो खाबु होआ मोनसे खामानि मावनायनि थाखाय आं गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहाय दोनथ'नाय जाबाय सिगाङाव रनजित बसुमतारीनि माखासे भिडिअखौ खोनासंनानै लानि बिनि उनाव कमेन्ट हो रेकर्ड खालामग्राफोर बि सावरायग्रा प्रमद बर' बिथां लरेन्स इस्लारि बिथां गबिन्द बसुमतारी बिथां डक्टर धीरेन बर' आरो रन्जन दैमारि बिथांमोननि जा एकर्ड खालामनाय सुक्ति बिलाइ बे सुक्ति बिलाइनि गासैबो दफाफोरखौ मावफुंनो थाखाय फैगौ जुलाइ दाननि गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनाव 125 सोदांनाय आयेनखौ लाबोनायनि गेजेरजों हाग्रामानि सरकारखौ सिफायहैनाय जासिगोन ओंखायनो मास मोनब्रैनिल' बाजेट खालामनाय जादों